हेलो लोगोफोर, वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर। जों दिनै सावरायगोन आथोन बिगियाननि बायदियै हिन्जाव माहारिखौ मोनबेसे रोखोमाव राननाय जादों आरो मा मा बिसोरनि आखलखौ जों मिथिना लादिनि। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। हिन्जाव माहारिखौ मोनब्रै बाहागोआव राननाय जादों। 1 नाम्बाराव पद्मनि, 2 नाम्बाराव चित्रनि, 3 नाम्बाराव खांखिनि, 4 नाम्बाराव हस्तिनि। लोगोफोर, फुंद्रायाव जाय हिन्जावसानि गिबि मासि जायो बै हिन्जावसाया पद्मनि आरो सानजौफुआव जाय जायो बियो चित्रनि, बेलासियाव जाब्ला खांखिनि आरो मोनाबिलियाव जाब्ला हस्तिनि होनना मोनथिनाय जायो। लोगोफोर, पद्मिनि हिन्जाव बर' रावाव बयनिख्रुइबो साबसिन हिन्जाव होनना बुंनाय जायो। बिसोरो धोरोमसुलि आरो धोरोम जायगायाव थानानै जोबोद मोजां मोनो। पद्मिनि हिन्जावनि मेगना मैनि बायदि जायो। बिसोरनि मोदोमनिफ्राय अराय पुदुम बिबारनि बायदि मोदोमनाय ओंखारबाय थायो। दाउ खौवौनि बायदि रैसुमै गारां जायो। बै हिन्जावखौ पद्मिनि होनना मिथि, जायनि मेगननि नायनाया गासै मुलुगखौनो गोसो बोनो हायो। जाय हिन्जावनि नायनाया गासैनिबो गोसोखौ बोबथाबनो हागौ बिखौनो पद्मिनि हिन्जाव बुंनाय जायो। जाय हिन्जावनि थाबायनाया दाउ मैरानि बायदि समायना जायो, बिनि महराव अराय मिनिस्लु मिनिनायजों रंजाबाय थायो। जायफोर हिन्जावा अनसुलि बिमानि बायदि बिखौनो पद्मिनि बुङो। फैलाव जोमै उदां अख्रांनि बायदि गोजों अखाफोर गावदांनि बायदि पद्मिनि हिन्जावाबो समायना आरो गोमोथाव। निला पदुम आयतनि मेगन, गोजौ बिखा, मोजां दाथाय, गाब गोनां चम्पा बिबारनि बायदि मोखां बिसोरनो पद्मिनि हिन्जावनि आखुथाय। सरासनस्रा पद्मिनि हिन्जावा देलायनो गोरों, धोरोमसुलि आरो जोबोद अनसुलि जायो। 2 नाम्बाराव दं चित्रनि हिन्जाव, जायखौ बुङो साबसिन हिन्जाव। चित्रनि हिन्जावा पद्मिनि हिन्जावनिख्रुइ एसे गाहाय थाखोनि, थेवबो खायसे आखलफोरा पद्मिनि हिन्जावनि बायदिनो। चित्रनि हिन्जावफोरा सरासनस्रा नुनायाव समायना, गोसो गोग्गो आरो सैथो बाथ्रा बुंग्रा। बिसोरो सिबिसुलि आरो मोदाय दावदाय फिसाय सिबिनायखौ सिबियो। बिसोरनि गोसोआव गावनि फिसायनि अनगायै गुबुन हौवानि थाखाय गोसो जाया। चित्रनि हिन्जावफोरा एसे आथोन गेलेनायावनो गोजोनो, थामहिनबा गोसोआव खामानि लुबैनाया जोबोद खम। बिसोरो गासिबो मानसिनि लोगोआव मोजां बाथ्रा बाहायो। पापनि खामानियाव बिसोरनि गोसोआ जेब्लाबो गोसो जाया। थगायनानै चित्रनि हिन्जावनि गोसोखौ जेब्लाबो देरहानो हाया। अननाय, निमाहा, धोरोम आरिया चित्रनि हिन्जावनि आंगोनि गहेना। निला पदुमनि बायदि अख्रां नांहैलायनाय मिनिनो हागौ। बिसोरो सरासनस्रा गाज्रि सोलो गोरा जायो। लुबैनायाव बिसोरो जाखांनानै मिनिनाय दिन्थिनो हागौ। गावनि फिसायखौ नागारनानै गुबुन हौवानि लोगोआव सम थांहोनो बिसोरो बांसिन नागिरो। खांखिनि हिन्जावा मोदाय दावदाय सिबिनायखौ सिबिया। पाप खामानिसिम बिसोरो गोसोआ अराय गोसो जायो। खांखिनि हिन्जावनि सोलेरनि महरा फिसा, मेगना खेरा, फिसा फिसा आहार आरो गोबां खोमोन गोनां जायो। बिसोरो गाननाय जोमनाय, देलायनाय मोजां मोनो। खांखिनि हिन्जावा खामानि मावलायनो बांसिन मोजां मोनो आरो बेखायनो बिसोरनि गोसोआ अराय बिफारसे लामा लायो। खामानि मावलायनाय समाव बिसोरनि गोहोआ 50 बाहागो बाङो। बै समाव हौवाजों गाग्लोबजानो मोजां मोनो आरो हौवानि सौदावनायखौबो सहायनो हागौ। बिसोरो मावसुला हौवाखौसो मोजां मोनो। 4 नाम्बाराव दं हस्तिनि, जायखौ बुङो नंथारै हिन्जाव। हस्तिनि हिन्जावखौ अधम एबा नंथारै हिन्जाव होननानै सात्रआव बुंनाय जादों। बिसोरनि आसार खान्थि आरो बाहायथिया जोबोद गाज्रि। बिसोरनि सोलेरा एसे गिदिर, खानाय गुसुं, मेगना गोजा आरो जोबोद गिदिर गिदिर आहार जायो। बिसोरनि खुगायाव अराय मिनिनाय गेलेबाय थायो। हस्तिनि हिन्जावनि मेगना गोजा गाबनि, माथोआ हौवा मानसिनि बायदि माब्लाबा आरोबाव गोरा रावनि जाबावो। बिसोरनि खायसेया नुनायाव समायनाब्लाबो लोदोदो जानायनि थाखाय गोबां बैसोनि बायदि नुयो। बिसोर अराय लाजियाबासिनो
मालायखौ लुबैयो आरो हौवाजों गोरोबनो थाखाय अराय नाजायो। हस्तिनि हिन्जावा गावनि हौवाखौ नागारनानै मालाय हौवाजों जालायनो मोजां मोनो। अननाय, निमाहा, धोरोम बिसोरनि आखलाव जेबो गैया। हस्तिनि हिन्जावनि सोलेरा गोरा, गिदिर आरो गोबां मोदोम गोनां जायो। बिसोरो लासै लासै थाबायो। आखला जोबोद अननो रोङै। बिसोरो सरासनस्रा दावराव दावसिखौ मोजां मोनो आरो गावखौ नागारनानै सोलियो। बिसोरनि फाफ्लिया गोजौ, सोलेरा फिथ्लाय गाबनि, गोबां खोमोन गोनां, गिदिर गिदिर आहार फाफ्लिया आरो जान्जिया गिदिर जायो। बिसोरनि मेगन मोखाङा लाजिनाय गैया, जोबोद लुबैसुलि आरो नंखाय आखलनि जायो। हस्तिनि हिन्जावा बांसिन आदार जानो हागौ आरो फाग्ला मैदेरनि बायदि दुगा खालामनानै बेरायो। बिसोरनि लुबैनाया बांसिन, गोबां समावनो बिसोरखौ दुखुआव गोग्लैनाय नुनो मोनो। लोगोफोर, हिन्जाव माहारिया मोनबेसे रोखोमनि आरो मा मा? बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आ। नोंथांमोना जुदि मायबाफोर मिथिनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअ'खौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बिदिनो इन्टारेस्टिं आथोन बिगियाननि भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ लानानै फैबावगोन। बाय बाय।